दिनैहाय बे दतमा हायार सेकेन्डारिनि जे बे हल बे हलाव जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझारनि सिङाव बर' बिजोंजों मेट्रिक परिखा होनानै जे सेथि थाखोआव उथ्रिनाय आरो बेनिनो 10सा गोजौसिन मासि मोननो हानाय बिथांमोनखौ जे बरायदों बे जोबोद बाख्नायथाव। बे मोनसे थुलुंगाथाव हाबाफारि। दा जों सानो बे जायफोर फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोना जोंनि इयुन जोलैफोरनि मोनसे थुलुंगाखां बिथांमोननि जे मावलांनाय हाबा बिथांमोननि नाजानाय जे गोब्राब नाजानानै जे बे मासिखौ लानो हाबाय बेखौ जोंनि इयुन जोलैफ्राबो बेखौ सोलोंनो गोनां आरो जोङो सानदों बिथांमोनहा जाहाथे गोजौआव माने मोजाङै मोजां फरायलांनानै साफ्रोमबो गासिबो सासे सुबुं दोहोन जाहैनो हायो। आरो आं खावलायगोन जायफोर फरायसाफ्रा उथ्रिसार जाबाय बिथांमोनहा गाव गावनि गोसोजों गोरोबनाय आरो गावनि मेलेमजों गोरोबनाय मोनसे आयदाखौ लानानै साइन्स आनो हक आर्ट्सआनो हक कमार्सआनो हक गावबागाव गोरोबनाय जे आयदा बेखौसो बासिनानै जाहाथे हायार सेकेन्डारि फरायहैयो। आरो बे हायार सेकेन्डारियासो आंनि साननायाव मेट्रिकनिख्रुइ बांसिन मोनसे जांख्ला। मेट्रिकआ बेयो बुंनो थाङोब्ला मोनसे सेमि फाइनालसो आरो गावनि जिउखौ दानांगौआ माने हायार सेकेन्डारिनि उनावहायसो मोनसे गोथों लामाखौ जोङो लाहैनो हायो। बे हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनावसो बायदि माने आयदायाव जोङो बायदि माने ब्रान्सआव जोङो गाव गावनि केरियारखौ दालांनो हायो। दा बे जाहाथे मोनसे सिन्थाधाराजों जोंनि गारजेनफ्राबो बिथांमोनखौ मदद होयो। गाव गावनि गथ'खौ बबे स्ट्रिमाव हरोब्ला मोजां जागोन बेखौ जाहाथे बिथांमोनहाबो सिन्था खालामनानै हरो आं बेखौ खावलायगोन। आरो जोंहा बे जे जा उथ्रिसार जाबाय बिथांमोनखौ जोङो उनावबो जों जोथोन लानाया गाहाम। बिथांमोना उननि बेलायाव बहा फरायहैखो मा जानानै दङ सोरबा द्रप आउट जाबाय नामा बबेबा माबा मोनसे आंखालाव बिथांमोना फरायहैनो हायाखै नामा माबा बिथांमोना हेफाजाब होनांगोन नामा बेखौ जोङो एबसु आरो जोंनि साहित्य सभाया बिथांमोनखौ जोथोन लानाया गोनांथार आं सानदों। नङाब्ला बिथांमोनहा खायफा फरायसाया गेजेर खन्दोआवनो द्रप आउट बा फरायसालि एंगारनाय कलेज एंगारनाय जाहैगोन। आरो आं सानबावदों बिथांमोनहा मोजां सोलोंथाइखौ लानोब्ला बर' बिजोंजों दाथ' हायार सेकेन्डारिखौ जोङो लिरनो मोनबाय। सोलोंथाइखौ जुदि सोलोंथाइनि गुबै बिदैखौ जुदि लानांगौब्ला जोङो जोंनि बर' मिडियामजोंनो फरायनाया गाहाम। आर्ट्स फरायनाय समावहाय खिन्थु साइन्सआव दासिमबो कमार्सआव दासिमबो जोंनि साहित्य सभाया नाजानानैब्लाबो जोङो बिजाबखौ जोङो दासिमबो साफायजोबनो हायाखै। आर्ट्स जायफोर फरायग्रा बिथांमोनहा गोसो जायोब्ला बर' बिजोंजोंबो फरायनो हायो। आरो जाहाथे जायफोर फेल जालांबाय बा बेबादि फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हायाखिसै बा बरायजानो मोनाखिसै बिथांमोनहाबो गोसो बायनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला साक्सेस जानांगौब्ला माने गोबां नाजानांगौ। मोनसे बाथ्रा दं इंराजियाव फेइलियर इज दा पिलार अफ द साक्सेस। बे बाथ्राखौ गोसोआव लानानैनो बिथांमोना बारे बारे नाजानांगोन। बे नाजानाया थाबाय थानांगोन। आं बेखिनिखौनो खावलायदों। दिनैहाय जे बे हाबाफारियाव जोङो गोबां फरायसाफोरखौ बाहागो लानायखौ जोङो गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनहा जोंनि आलासि बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा गोबां गियान मोनलांगोन। आङो बेखौनो फंनैसो बाथ्राखौ बुंनानै फोजोबबाय आरो।